आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना थारैनो मोजाङैनो दं। नोंथांमोना मोजांब्ला आंबो मोजाङैनो दं। आंबो दि नोंखौ आंनि जिउनिख्रुइबो बांसिन अनो। नों मानो फोथाया सागर? जिउनि लोगोरि नों आंनि थैस' थांस'नि दाख्लामसै आंखौ फागोला। हेलो फ्रेंड्स, बयखौबो खुलुमबाय। आंनि बड' मिक्सार नायगिरि नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि मुङानो जादों जिउनि लोगोरि। बे भिडिअआ मिउजिक भिडिअ आरोना। बे भिडिअखौ एस प्रडाक्शनाव नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअखौ बिथां प्रिया बसुमतारी बिथाङा प्रडिउस खालामदों। डाइरेक्सन आरो करिय'ग्राफारा जाबाय बिथां मनजय ब्रह्मआ खालामदों आरो सिंगारा जाबाय आलफिस्टन्स बर' आरो अनसुमै बर' बिथांमोना। आरो फाव खालामदों सागर बर'जों लोगोसे अनसुमै बर'। गासैबो हेड जाजोबदों। नोंथांमोना बे भिडिअखौ आपल'ड होखांबाय। बे भिडिअखौ थांनानै नोंथांमोना नायनो हासिगोन। दिनैनि आपडेटआ बेखिनियावनो नोंथांमोन। बाय बाय।